खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव मणिपुर रायजोनिफ्राय मोनसे गिदिर रादाब फोसावनो आवगायदों। मणिपुराव हिंसायारि दुंहाव थासारि 2-3 बोसोरनिफ्रायनो दिनैसिम हिंसायारि दुंहाव थासारि मणिपुराव। नंगौ, मणिपुरनि थाउबाल जिल्लानि माखासे बाहागोआव हिंसायारि दुंहाव थासारि जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। माखासे सोमावसारगिरिफ्रा गिबि मन्त्रि वाई खेमचान्द सिंहनि लामाखौ होबथादों। वांजिंआव गोदान ब्लक जौगाखां मावख' एबा गोदान भिडिअ मावख'खौ बेखेवनो थांनाय समाव लामाखौ होबथादों सोमावसारगिरि बिथांमोना, जायनि जाउनाव हेलिकप्टारजों एम्फलनिफ्राय खंजंसिम थांनो गोनांमोन गिबि मन्थ्रिया। नाथाय बेबायदि होबथानायनि गेजेरावबो गोख्रों रैखाथिनि सिङाव खुंफुंनाय जादोंमोन। गोबां सुबुंफोरा थुबुर जानानै बे दावबायनायखौ होबथादोंमोन। लोगोसे स्ल'गानबो होयो सोमावसारगिरिफोरा। थासारिया गाज्रियाव फैनायखौ मिथिना रैखाथि हान्जानि सोद्रोमाफोरा टियर गेस बाहायनो गोनां जायो आरो थासारिखौ दबथायनो थाखाय बाराव गुलि गावनानै सोमावसारगिरिफोरखौ दबथायनो नाजायो। आरो बेबायदि दाङाबाजिनि समाव खमैबो सासे सोमावसारगिरिनि जोखोम जानाय खौरांखौ जों बे समाव मिथिनो मोन्दों। उनाव मणिपुर पुलिसआ जाथायनि सायाव बेखेवना मोनसे बिबुंथि फोसावो आरो बिथाङा फोरमायदि बेफोरबायदि अन्थाइ खुबैनाय आरो लामा होबथानायखौ दबथायनो थाखाय रैखाथि हान्जाया बाराव गुलि गावनांदों होनना फोरमायो मणिपुर पुलिसआ।